गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गाबोन थामहिनबा 25 मेआव मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ आसामनि गुवाहाटीआव दावबायफैगोन। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ गुवाहाटीआव दावबायफैनाय समाव रायजो राजानि रैखाथिखौ नोजोर होनानै उन्दै गथ'सा फरायसा आइजो बैसो जानाय सुबुं जायखिजाया देहायारि नोरजिया सुबुंफोर गाखोनाय गारिफोर आरो इमारजेन्सि समाव बाहायग्रा गारिफोर जेरै एम्बुलेन्स फायार टेन्डार बायदि गारिफोरनि थाखाय गुवाहाटी ट्राफिक पुलिसआ जुनियायै लामाखौ हगारना होनो माखासे नेमखान्थिफोर फोसावना होदों। टकिअ अलिम्पिक्स गल्ड मेडेलिस्ट नीरज चोपड़ाया हौवाफोरनि जेभलिन थ्र'आव वर्ल्ड नाम्बार 1 रेंकिं खालामनो हादों। टकिअ अलिम्पिक्स गल्ड मेडेलिस्ट नीरज चोपड़ाया गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय हौवाफोरनि जेभलिन खुबैनाय गेलेमु बादायलायनायाव वर्ल्ड नाम्बार 1 रेंकिं खालामनो हादों। मख'नो गोनांदि नीरज चोपड़ाया जेभलिन खुबैनाय गेलेमु बादायलायनायाव 1455 पइन्ट्स खालामनानै ग्रेनेडानि वर्ल्ड चेम्पियन एन्डारसन पिटार्सखौ फेजेननानै जौसिन मासियाव गुरनो हादों आरो भारत हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। एएसआइ जन्मनि राफानि टार्नियेनि दाबिजों गसाइगावनि इस्माइलपुराव गेदेर धर्ना खालामदों। 37 राजा लामायाव 30 मिनिटनि थाखाय राफा फरायसा आफाद आरो आइजो आफादनि गेदेर होस्रावनाय। पुलिसनि हेंथा होनायखौ सिलिंखार खालामनानै राजा लामायाव ओंखारबाय रोजा रोजा राफा हारिनि सुबुंफ्रा। एएसआइ जन्मनि राफानि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो दाबि खालामनानै होस्राव 37 राजा लामायाव न्याय दाबि खालामो। एसपि लीना डलेखौ गोख्रै खा, नगाव पुलिस हाय सिबिआइ तदन्त गोख्रै खालाम, न्याय मोनाब्ला जों जिराया बायदि बायदि स्लगानजों अख्रां हा सोमावग्लुङो सोमावसारग्राफ्रा। थाबैनो जन्मनि राफानि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होआब्ला बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानै हुमखि होदों राफा फरायसा आफाद आरो राफा हारिनि आइजो आफादफ्रा। सुबुं अनफावरि समाज सिबियारि जोसा चुमफ्रामारनि फिन बाख्नायथाव हाबाफारि। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं बेंटल गामिनि दंफांनि दालाङा बायनानै बे गामिनि रायजोफोरजों लोगोसे फरायसाफ्रा फरायसालियाव थांलाय फैलायनि थाखाय जोबोद खस्थ'आव गोग्लैनो गोनां जादोंमोन। लोगोसे सुबुं बिजोङाव बे जाथाया जोबोद गोसारनायनि उनाव सरकारनि बिबानगिरिफ्रा खौरां लाफैयाखैब्लाबो जोसा चुमफ्रामारि बिथाङा राजखान्थि नोजोर आरो मुलाम्फानि नोजोरजों नायालासे खौरां लाफैनानै रायजो राजानि दुखु खस्थ'आव बाहागो लाफैयो आरो दालां बानायफामफिननाय दायथ'खौ लाना दालांखौ बानायना होयो। लोगोसे बिथांनि बेबायदि खामानि मावनायखौ 2 नं बेंटल गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे साबायखर बावो आरो गांसे आर'नाइजों बरना लायो। नाथाय फैबाय थानाय समाव खुंथाय सगाव थानाय बिथांमोना आबुं आरसिसि दालां बानायनानै होयोब्ला जोबोद गोजोननाय थागोन होनना बे गामिनि रायजोफ्रा बुंथियो। मानोना थांनाय सरकारनि बिथांमोना आरसिसि दालां जागोननि फिथा हादोंमोनब्लाबो दालांखौ लुफुंना होआखै होननानै बुंथियो। आहम बोराइ बाथौ इंलिस स्कुला मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि हालामनि आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव थाखो 9 आरो 10 फरायबाय थानाय फरायसा आरो दिथागिरिफोरजों सावरायमेल लानायजों लोगोसे 2023 मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो एसपि बर' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', आहम बोराइ बाथौ इंलिस स्कुलनि डाइरेक्टर मन'राम बसुमतारी, फरायसालि सामलाय आफादनि नेहाथारि बिलाम्बर खेरखातारि, सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि कनिराम नार्जारी बिथांमोना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव फिन गोबां आयेन बेरेखा दंफांजों लोगोसे गारि हमदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावथिफ्रा सिगां समनिफ्रायनो आयेन बेरेखा दंफां दाननायखौ गोख्रों होबथानायनि राहा लाबाय थादोंब्लाबो आयेन बेरेखा दंफां दाननायखौ फोजोबनो हायाखै। फारसेथिं हाग्रा बिफाननि सोद्रोमाफ्रा गोबां गोख्रों आयेन बेरेखा दंफां दाननायखौ होबथानायाव जेननानै थायाखै। सिगां समनिफ्रायनो गोबां आयेन बेरेखा दंफां आरो गारिफोरखौ हमनानै रेन्जनि मावख'आव दोनफैनाय जादों आरो सरकार नेम बायदि हमजानाय दंफां आरो गारिफोरखौ अक्सनाव फानबोबाय थानाय जादों होनना रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानि मुसाहारि बिथाङा फोरमायो। बेबायदिनो 2023 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय दासिम गोबां बिबांनि दंफां आरो गारिफोरखौ हमनानै दोननाय दं होननानैबो बिथाङा फोरमायो। लोगोसे थांनाय बोसोरफोराव बेबायदिनो सरकार नेम बायदियै 2 कौटिसो बिबांनि अक्सनाव दंफां आरो गारिफोरखौ फाननानै सरकारनो गथायबाय होनना बिथाङा दिनैनि खौरांगिरि मेलाव बुंथियो। एम्बु हाबा खालामना अखा नांगौनि बरसा खालामदों जारगावनि रायजो राजाफ्रा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव महकुमानि जारगावआव रायजो राजाफ्रा ज' जानानै बोसोरफ्रोमबो जेठ दाननि 8 खालाराव एम्बुनि हाबा खालामना अखा राजाखौ अखानि थाखाय हाबा खालामना होबोदों। गामिनि रायजो राजाफ्रा एम्बु जरासे दुब्लिनिफ्राय हमना लाना फैनानै सुबुंनि हाबानि खान्थि बायदिनो जुलि खालामबोदों। एम्बु जरासेखौ हाबा खालामखांनायनि उनाव दैमा एबा दैसायाव फोजावहरना हगारना होयो।
मख'जायोदि बे एम्बुनि हाबा खालामनाय समाव बेन्ड पार्टि लाना दामै दामै मोसाना रंजानाया जोबोद बाख्नायथाव। बे एम्बुनि हाबा खालामनाय थिलियाव आबादारिनि माखासे आइजें आइलाफोरखौ स्रोदै लाबोना दरखं बानायना समायनायै साजायना गेट बानायना होयो। आदिबासी नेशनेल कन्वेन्शन मुभमेन्ट विंनि खौरां बिबुंसार थांनाय 15 सेप्तेम्बर 2022आव आदिबासी हारिनि मोनबा हाथियार हमनानै सोमावसारग्रा हानजाफोरजों आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि गेजेराव मोनसे गोरोबथा जानानै थांनाय गोबाव उनावबो दिनैसिम गोरोबथानि मोनसेबो खामानि मावनायखौ नुनो मोनैयाव खुद्रिस जानो दिन्थिदों आदिबासी नेशनेल कन्वेन्शननि दैदेनगिरि बिथांमोना। हादरनि राजधानी दिल्लीयाव फैगौ 28 मे खालारखालि गोदानै लुफुंनाय पार्लियामेन्ट बिल्डिंखौ बेखेवगोन। नाथाय गुबुन गुबुन बेरेखा दोलोआ जथायै बेखेवजानो गोनां गोदान पार्लियामेन्ट बिल्डिंखौ बयकट खालामनो थांखि लादों। बयकट खालामनो थांखि लानाय जथायनाय बेरेखा दोलोफोरानो जाबाय कांग्रेस, आम आदमी पार्टी, आप, तृणमूल कांग्रेस, टीएमसी, द्राविड़ मुन्नेत्र कझगम, डीएमके, राष्ट्रीय जनता दल आरजेडी, जनता दल यूनाइटेड जेडीयू, नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी एनसीपी, समाजवादी पार्टी एसपी, उद्धव ठाकरेनि शिवसेना फेक्शन आरो गुबुन गुबुन फिसा दोलोफ्रा। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेफोरनि अनगायैबो सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि रेलवे प्रोटेक्शन फोर्स आरपीएफआ थांनाय 16 मेनिफ्राय 22 मेनि गेजेराव गासै ब्रिजनि सुबुंफोरखौ रैखाथि होनो हादों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि रेलवे प्रोटेक्शन फोर्स आरपीएफनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। थांनाय 16 मेनिफ्राय 22 मेनि गेजेराव आरपीएफआ गोख्रोङै सिग्रोमनानै गासै सा ब्रिजनि सुबुंफोरखौ गुबुन गुबुन रेल आरो रेल स्टेशननिफ्राय सुबुं लांखारग्रा दुथांफोरनि आखाइनिफ्राय रैखाथि होनो हादों होननानै खौरां मोन्दों। बेनि गेजेराव गासै सा 32खौ उन्दै गथ'साफोर, 2 मेलेमारि लोरबां सुबुं, 2 हिन्जावसा आरो गुबुन 2 आइजोफोरखौ रैखाथि होनायाव जाफुंसारनो हादों। आरपीएफआ बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 दायनिगिरिफोरखौबो हमनो हादों। बे गासै सा ब्रिजनि सुबुंफोरखौ काटियार, पुरुनिया, बारसय, कमेदपुर, निउ बङाइगाव, रङिया, कामाख्या, गुवाहाटी, मरियानी, तिनसुकिया, निउ जलपाइगुरि, निउ तिनसुकिया आरो डिमापुर रेलवे स्टेशननिफ्राय रैखाथि होनो हादों होननानै आरपीएफआ रोखायै फोरमायथिनानै होबावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामाव सेबाजों खुंजानाय एसएसएलसी आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ सराइबिल इउएन एकाडेमिनि फोरोंगिरिफ्रा बरायदों। गसाइगाव महकुमानि सराइबिल ओनसोलाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लाय सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव 100% पास जानो हादों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव सराइबिल इउएन एकाडेमिनिफ्राय 19 फरायसाफ्रा आनजाद होनायाव 7 फरायसाफ्रा सेथि मासिआव उथ्रिसारनो हादों। लोगोसे 11 फरायसाफ्रा नैथि मासिआव उथ्रिसारनो हादों आरो 1 फरायसाया थामथि मासिआव उथ्रिसारनो हादों। गासै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ फरायसालिनि लांगोनायाव गांफा गांफा आर'नाइ होनानै फोरोंगिरिफ्रा बरायनानै गोजोननायजों मोनबावदों।